मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव बोरैबा एक्सिडेन्टलै आदा लसें बोरैबा एक्सिडेन्टलै आदा लसें बोरैबा एक्सिडेन्टलै मा एक्सिडेन्ट जालायखोब्रा फंबाय होनला नै दाखालि साननैसो सिगां फिसा हिन्जाव जावजाव दन्दा माहाजोनाव आलासि जाहैबोला फायखानायाव खिनो ओंखारनानै खिदोंमोन आं बिदि जादों हाखु दाखु दरजाखौ फांनो बावफ्लांगारदां साजोदेसोना दरजाखौ प्लां बिब' बिनानाव 10 जन सिगाङाव रायजोफोर एकदम दा हाबलांखैजों एबाराव मोसानोसैलाय नायलांदो नोंथांमोना मोसानोसैलाय आरो रायजोफोर उनाव खेबग्रा दंखायो आरो ना बैसागु बोथोरनि दिबाना जालायबाय आरो ना जोंना रायजोफोर हाजोआव नै फुरा बिरजाया माने माबा खागासिनो दं आरो बक्स खाखाबाय जोंना ओमफ्राय अमा सावनो नायदों लागायनोसैलाय आरो रायजोफोर बरिया फुल थान्दा एकदमबारे ओरैबो फ्रेस ओमफ्राय ओरैबो हिट हाजोआव आरो ना रायजोफोर एकदम बावखुंग्रि एडभान्स टिभि बैसागु आरो नायनो थाखाय वाल फेमिलिफोर Miếng bay mosaनायफ्राथ' नायदो स्टिल बयाथ' दो सालायबाय होमबा आदै बोनो आं बोनजो बोनांगौ बोखावगासिनो
Selamat sibai. Ôi, Hey. bây giờ lên phong hòa bụng chưa? Mandang. Busia. Lại không? Em biết rồi.
बाजै माथानि खर' खर'खौ नुब्ला गोसोआ थाजिम मोनो बाजै गेसाव मोनामदों गेसाव मोनामदों इसिं सिङाव मा एवदों गेसाव मोनामदों इसिं सिङाव मा एवदों ओइ बाजै माथो ना बांसे माइब्रानि खबा खर' थांलाबायनांगौला जाति गोसो थोलाय लैयाखैमोन जानो गोसोब्ला थिखादार जा फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा हिर'इन जानोब्ला बदनाम जा आइफन लानो गोसोब्ला भाइराल जा आदा होनलायगोन फरचुनाराव गाखोगोन गौहाटियाव थाहैगोन सिनेमा शुटिं लालायगोन हटेलाव थाहैगोन बेनिफ्राय एक्टर जानो खार मा बुस्थु होनदों माबायदि देखायनो नागिरदों जादु आयौ मा बुस्थु बे अमानिसो सुलालाय ओइ साले सुला